हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो मैयाहाय मोनसे भिडिअ होदोंमोन, माने बे भिडिअआनो जादों जाय इउक्रेन आरो रुसनि गेजेराव दावहा जादों। बे दावहा जानायनि गेजेरावहाय बेवहाय मोनसे कमेडि खालामनानै हगारदों। इउक्रेननि सिख्लाफ्रानो इन्डियाआव फैनो नागिरगासिनो दङ जाहैदों। माने इन्डियाआव फैयोब्ला जोंनि इन्डियान सरकारा, जोंनि भारत सरकारा साफा साफा लानो मोनगोन होननानै पारमिसन होदों होननानैहाय माने मोनसे भिडिअ क्लिप बानायदों आरोखि, फानि सिस्टेम। दा आं बेखौ लानानैहाय मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअनि कमेन्टआवहाय सानै साथामसो बुंहरदों आंखौहाय, नों बारै जाम्बा, बेलाय कमेडिसो खालामदों दा, ओरैबायदि बुंदों आरोखि। नोंनाव कन्टेन्ट गैला नामा भिडिअ बानायनोहाय, ओरैबायदि खोथा बुंदों आरोखि। बे खोथायाव आंबो ओरै बुंफिननो हायो, माने नोंसोरहा कन्टेन्ट गैला नामा, नोंसोरहा बे दावहाखौल' नुबाय नामा कन्टेन्ट दिहुननो, बेखौथ' आंबो बुंनो हायो। नाथाय आंनि खोथाखौ खोनासं। जेब्ला जोंनि बर' हारियावहाय बै समावहाय 6 मासनि सिगां फेक एनकाउन्टार जादोंमोन, अब्ला जों मा बुङामोन जोंनि हारिखौहाय? जों मा बुङामोनलाय दे, बुं, कमेन्टआव बुं नोंथांमोना। जों मा बुङामोन? जोंनि हारिखौहाय गावथारदों, फेक एनकाउन्टार खालामदों, नंखाय एनकाउन्टार खालामदों, बेबो जोंनि बर'खौल'। जों बुंदोंना बुङाखै? जों बुंदोंना बुङाखै? उन सिगां साननानै नायलै। थिग बिसोरबो जोंनि गोरबोआव जेरै जों दुखु मोनदों जोंनि सुबुंखौहाय फेक एनकाउन्टार खालामनायनि, थिग बिसोरबो बेबायदिनो गावसिनि मानसिफोरखौहाय बेफोरबायदि कमेडि टाइप, फानि टाइप बानायोब्ला दुखु मोनगोन ना मोना? कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय दे, मोनगोन ना मोना? जेरै जोङो बै समावहाय NLV ओंखारनाय समाव बै उदालगुरि साइडआवहाय सासे मुंख्लं जादोंमोन NLVनि मुङावहाय। बै समावबो जोंनि बिखाया खामदों, मानो जोंनि बर'खौल' गावथारो होननानैहाय। एसे साननै हयै माने बेफोरबायदिखौ बानाय, एसे कमेडि बानायजाथावब्ला बानाय, बादा गैया, जेबो बादा गैया। नाथाय बेफोरबायदि रियेल काहिनिखौ लानानैहाय कमेडि दाखालाम आरो। माने बयनिबो गोसोआवहाय दुखु मोनो, जोंबो दुखु मोनो जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि नंखाय दैयाव गावथारजानाय, नंखाय दैयाव सिथारजानाय, बुजानाय, पुलिस आर्मिजोंहाय नासयजानाय, बेफोरखौ नुब्ला जोंबो दुखु मोनो। थिग बेफोरबायदिनो बिसिनियावबो दा गोसोआव खामग्लिनाय दङ, खामखांनाय दं, दा बिसिनि गोसोआ बिग्रायखांना दं, बायफ्लेनानै दङ। आं बे खोथाखौ लानानैसो मैयानि भिडिअआवबो आङो बुंदों। खिन्थु आङो गुबुन हारिनिब्लाबो दुखु मोनदों, गुबुन जाथिनिब्लाबो आङो दुखु मोनदों आरोखि बेखौ लानानैहाय। दा नोंनि न'खरावहाय सासे मानसिया जब्रा जाना दङ। दा बे जब्राखौ आङो भिडिअ क्लिप खेबना लाबोनानैहाय बायदि बायदि फानि भिडिअ खालामब्ला नोंनि गोसोआव मा सानगोन? बिनि फिननायखौल' आंनो होदो दे। जायाना आंखौ बिदि बुंहरदों, बिनि न'खरावहाय जेनाखि जब्रायानो जा एबा सोरबा मुंख्लंआनो जा, बेनियावहाय भिडिअ क्लिप खेबना लाबोनानैहाय आं बेखौ ओरैबायदि फानि भिडिअ कमेडि टाइप खालामफैला आरो आं बेखौहाय ससियेल मिडियाआव हगारब्ला नोंनि गोसोआव मा सानगोन? बिनि फिननायखौल' आंनो होदो। आङो आरो बेयावहाय जेबो बुंनो गोसो गैया। खिन्थु मालायनि बायदि रियेल काहिनिखौ लानानैहाय कमेडि दाखालाम, फानि टाइप दाखालाम, बेयो जोबोद गोरोन्थि। बियो मालायनि दुखुआवहाय मिनिनायसो जायो, मिनिनाय जायानो, फानिसो जायो जाहैदों, कमेडिसो जायो जाहैदों। रियेलखौ लानानैबो कमेडि, ओरैबायदि मानसि उजिबायना जोंनि बर'आवहाय, थोद फाग्लासो। आंखौसो उल्था रायफैबावो, फाग्ला, आंखौसो उल्था रायफैबावो, आंखौसो उल्था कन्टेन्ट गैला नामा नोंना, बेफोरबायदि बुंबावो जाहैबाय दा, फाग्लासो। माथो बुंबावनो बेफोरबायदि मानसिखौलाय? आरो आङो बेफोरबायदि डाइरेक्ट हेटार कमेन्ट्स नुबाथाय बियो माबायदि मानसि बेखौसो डाइरेक्ट रिसार्च खालामहरखायो। आं डाइरेक्टलि बे कमेन्ट हग्राखौ जेबो बुङा। जेनाखि बे कमेन्ट हग्रानि जाथि खुरमा, बंस', बैफोरखौसो सिगां सानहरग्रोयो आंनि मेलेमा। बैसोरनि जाथि बंस'आ माबायदि? माथो बे गथ'आ एसेबो गियानानो गैया? बेखौसो डाइरेक्ट थांग्रोयो आंनि गोसोआ, बैखौसो मोनहैग्रोयो। नाथाय बे जाया कमेन्ट हरदों बेनाव थांग्रोआ, बेनि न'खरनि जाथि खुरमा बंस'नि बंस', बेयावसो डाइरेक्ट थांग्रोयो। मिलायनाय जादों। नोंथांमोना बे काहिनिखौ अलरेडि निउसफ्राव खोनाखाबाय जानो हागौ। नाथाय बे काहिनिया रियेल काहिनि जादों इउक्रेन आरो रुसनि गेजेरावहाय। जेब्ला इउक्रेननि सिङाव रुसनि आर्मिया टेंकखौ लानानै हाबफैदोंमोन, अब्ला हर गेजेरमोन। बे हर गेजेरावहाय अख्रांनिफ्राय मोनसे अर फैनानैहाय रुसनि टेंकआ गासिबो खामग्लिजोबदों, सेवहांगार जादों, थेर बेथेर जाजोबदों। बियो सैथो बाथ्रा आरो नोंथांमोना निउसावबो खोनाबाय जानो हागौ। आरो इउक्रेननि मोनसे नोगोरावहाय रुसनि मिलिटारिया, रुसनि आर्मिया एटेक खालामनानैहाय
बिसिनि फिरफिलाखौ बोख्लायनानै लाबोनानैहाय गावसिनि टेंकआवहाय थुनानै लादोंमोन आरो रुसनि आर्मियानो बिसोरखौ इउक्रेननि आर्मि होननानैहाय गावसिनि सुथुर होननानैहाय बेवहाय गुलि खालामनाय जादों गावनाय जादों आरो बेयावहाय गावजों गाव थैलायनाय जादों आरो बिसोरो नोंथांमोना हयथ' निउसावहाय नुखाबायबो जानो हागौ आङो बांद्राय मोजांबो मिथिया आरो नोंथांमोननो बांद्राय मोजाङै बिजिरनानैबो होनो हाया बेखायनो नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय आरो आङो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय जायफ्रा मोजां मोनदों लाइक होदो आरो शेयार खालामदो जायफ्रा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि